दिनै मानो गुन्दा बाहिनी मावदों प्रमद बर'आ दिनै परिबर्तन दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ नंगौ प्रमद बर' आरो माधबआ जरित दं होननानै जों रायजो राजाया सानदों दिनै बे समस्याखौ माबोरैहाय समाधान खालामनांगौ। दिनै इउपिपिएल नि मानसियानो दिनै इउपिपिएल नि चिफ जोंहा मानब गेदेर प्रमद बर' सारखौ गुन्दा होननानै बुंदों। नाथाय मानो गुन्दा होनखो आरो प्रमद बर' सारखौ मानो गुन्दा होननो गोनां जाखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे खोनासंलांबानो जाबाय। दिनै जोंनि बर' बिमाफ्रा दिनै प्रमद बर' सारखौहाय गुन्दा होनदों आरो गुन्दानि खामानि मावगासिनो जोंहा मानब गेदेर प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ बुंदों जोंहा बर' बिमा आरो लोगोसे गासै बर' आइजो माखासेफ्रा स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। दिनै प्रमद बर' सारखौ मानो गुन्दा होननानै बुंखो आरो मानि थाखाय गुन्दा जाखो जोंहा मानब गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा आरो बे गुन्दा सोदोबखौ सोर बाहायखो गुबुन पार्टिनि रावबो बाहायाखै दिनै गावनिनो इउपिपिएल नि दोलोनि सोद्रोमाफ्रानो दिनै प्रमद बर' सारखौ सासे गुन्दानि आखल दिन्थिगासिनो प्रमद बर' सारा आरो गुन्दा फाथायनानै दिनै मानसि बुग्लुंनो सुग्लुंनो बेफोरबायदि थिनहरदों नामा बैफोर बाथ्राखौ होनदों जोंहा माखासे बर' बिमा आइजोफ्रा स' रायजोफोर नोंथांमोना खोनासंलांदो आरो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो बे बर' बिमानि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव जोंहा मानब गेदेर प्रमद बर' सारा थारैनो गुन्दा बाहायनानै बुग्लुं बुसि खालाममारदों नामा आरो प्रमद बर' सारा सासे थारैनो गुन्दामार नामा बिनि बिषय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो। सोर बुंनो साननायाथ' जोंहा बे गुरुबासा ओनसोलाव बा जोंनि इस्लाखाथायाव दिनै जोंहा चेयारमेनखौ बुनायनि थाखाय जोङो बिराद दुखुनांथाव आरो जोङो चेयारमेना जाहैबाय सासे सरखारनि मानसिमोन बेहा दिनै मानो मोनसेबो पावार गैया नामा दिनै प्रमद बर'आ बे जाथायखौ जानो थाखाय सिनमारदों नामा नंगौ नामा दिनै परिबर्तनाव दिनै बेसेबांबा गोसा सान्दुं गोसायाव आसार सावननि सान्दुङाव जोंखौ ट्रेन जथेनो खावसे खावसे खानाय हहोनानै जोंखौ बेसेबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै जोङो दख'ना गांसे गैया प्रमद बर' आरो नोङो गुन्दा बाहिनी खालामनो थाखाय दिनै नोङो मानसि बुन अर्डारखौ होमारदों नामा बा जुदि नोङो बे अर्डारखौ होआखैबा मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावनांगौ नङाबा जों रायजो राजाया आरो एक्सन लाबावनाय जागोन। प्रमद बर'आ दिनै परिबर्तन दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ बिराद माबा खालामदोंमोन दिनै साख्रि होगोन बाख्रि होगोन होननानै दिनै परिबर्तनखौ लाबोदोंमोन इउपिपिएलखौ लाबोदोंमोन बोरो बहा थांखो जेबो गैया। दिनै मानसि बुनायनिसो अर्डार होबाय नामा दिनै मानसिखौ बिना दसनि थाखाय हागौ जुनार बायदि बुग्लिनायनि गेजेराव एरेस्ट खालामनायाव दिनै मानो बेखौ एक्सेप्ट खालामाखै मानो दिनैसिम एरेस्ट खालामनो हायाखै नंगौ जों रायजो राजाया फोथायदों प्रमद बर'आ मोनसे आखाइ दङ बे आखाइ दङआव दिनै थाखाबो होबावदों जाहैबाय बे थाखाखौ सोर हरदों जुदिअ प्रमद बर'आ होआखैबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ। दिनै प्रमद बर'नि दिनै सरखार सलायनाया बोरै जाखो रावबो रायजो राजाया मोजां मोनला दिनै बिपिएफआव जानानै बियो हागौ जानानै बियो दिनै इउपिपिएलआव थांदों बारलांदों बिपिएफआवबो बि दावराव खालामदों हागौ आरो दिनै इउपिपिएलआवबो थांनानै दावराव खालामहैबावबाय चेयारमेनखौ जुदि सेना दा बै बुजानायनि बेलायाव चेयारमेना दिनै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों। प्रमद बर'आ जुदि डिसिसन गैयाबा हनै माधब सेत्रिया जुदि डिसिसन गैयाबा बे दिनै चेयारमेना मानो बायनायनि लामा फैखो बेथ' नङा दङ निस्सय प्रमद बर'नि नै माबानि माधब सेत्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ जों बेखौ रायजो राजाया सानदों होनबा दिनै रायजो राजाया इउपिपिएलआव थानांगौना दस्रायाव थांजोबनांगौ इसिबां हाजार हाजार इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा प्रमद बर'आ दिनै कुटनिथि खामानि मावनो देशखौ सलायनो मानसि गिदिर जादों ना दिनै गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो अर्डार होग्रा जादों जों बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै। दिनै न'खर साख्रि होनो होननानै हाजार हाजार मानसिखौ बियो लेक्सार होबोदोंमोन हाजार हाजार मानसिखौ दिनै खर' खावसे हनानै हाजार हाजार सान्दुं गोसायाव दिनै ट्रेन जथेनो होदोंमोन बोरो एबसुनि मानसिफोरखौ हाजार हाजार बेसेबां खस्थ' खालामहोदों माथो सासे साख्रि मोनाखै
एबसु अफिसफ्रा गासिबो माराम खाजोब्बाय नुखोना नुदिया बेलाय प्रमद बर'आ लाजिखोना लाजिदिया बियो आरो दिनै मानसिखौनो आदेसे होबावदों जोंनो प्रमद बर'आ जुदि गाव बे जुदि समस्यायाव जरित गैयाबा जोंनि मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ नङाबा जों रायजो राजा जिबनावबो मोजां मोननाय नङा आरो इउपिपिएल आव थानाय नङा बेखौ जोङो रोखा होननानै बुंखाबाय दिनै मानो बिसोरखौ एरेस्ट खालामाखै मानो दिनै मानसि बुग्राफ्रा सोरनिफ्राय 10,000 मोनखो निस्सय बुग्राफोरानो गावसोरनो फोसावनानै लादों बुनायनि थाखाय जों 10,000 मोनदों होननानै बुंबावदों गैयै मानसिफोरखौ मैया मानसि बुनो थांबानो जायोमोन 10,000 थाखाखौ जोंहा मोनदों जों बायदि 10,000 थाखाखौ मोनगौमोन होनबा बे 10,000खौ सोर होखो ना शिवराज बसुमतारिया होबाय ना माधब सेत्रिया होबाय ना प्रमद बर'आ होबाय बेखौ जोङो रावबो रायजो राजाया मोजां मोनाखै आरो गोजोननाय फैयाखै माब्लाबाबो बे जुदि समस्याखौ समाधानाव लाबोनो हायाबा दिनै प्रमद बर'खौ गुन्दा बाहिनी होननानै जों सानगोन आरो गुन्दा बाहिनी होननानै जों फोसावबाय थागोन आरो जोङो बे केसखौ एक्सेप्ट खालामाबा आरो खनसे धरना होबावनाय जागोन